Surabaya Ganja Musuh Pindah Baksa CPM Baksa Kongres Baksa Absolut Party Omah Hakim Rolai Senguk Kha Seng MLA Terang Mana Suruh Rolai CPM Rolai Kongres Rolai IPF Rolai BJP Rolai কিন্তু চিনি পরিবর্তন যে তাবো जों केसे केमा कमानि जों केसे के कमानि लागिया जेरै बांगै कप्लाय खायमानाय आइदिव जों कप्लाय के कमानि ओ कप्लाय खायमानाय जा के बसाखारो सामु तावनो नै हानि बांगै जों 5 बोसोर पर किनो जों भोट लायजावो एमएलए जों लायजावो अमो हालि आते मासा हाकबो चंलाय पिलांखा कताल बरनो आइबनो जेरै बायदो परिबर्तननिया खाय जों CPM जों 25 बोसोर जों भोट लायखा जों अरो एकता जेताव थांसा हमानि CPM से हाको मोनै जों थांसा लायजा थांसा के जों तिनि जे 20 ता सीट निसिङो जों 18 जना 19 जना CPM नि जों तिनि बरो बिफा भोट पास खायदेबना जों भोट पास खायलायजा हाबानो बरमनि तिनि जातिनि बांगै कमा सानायनि बरमनि पार्टीयाव साजा करै हानि बांगै तिनि जातिनि बांगै बरम कम सामाया बरम सुदु सावो जे निर्देश मानो जे बांफ्रन CPM न तेई बसर पुसाले खायनि बांगै नरम पाराव थांगै CPM नि कमना बुलक दि ओ संगठन हारमानि बांगै जे बरम CPM खलाइया बरम रेशन कार्ड BPL तारदी APL खायदी जे बरफ बांफ्रन न CPM न विरोधी खाय करे रंगलाय बन रेशन कार्ड दुका होला लोननि बाजेट तारदी पुनि बाजेट तारदी अमहाजेसि बरफ एमएलए रा फोरोंजागो मंत्री रा फोरोंजागो CPM नि समरबो के बरफ जोंहा थांसा के बरफ न पुरि खाननि बिसिङाव जों 18 जना दं जिले रंजागो जों किन्तु बरफनि दफानि बांगै जातिनि बांगै साजांनाय खोरैनि बांगै बरंनि कतर बाय नों जातिनि बां कम सानाय अमाके साजांनाय मानि खोरैनि बांगै बरफनि जातिनि बांगा सानाया जों अमहाकेनो आस्ते आस्ते खोरैखौनो जोंना खावलायो अमहाकेनो जे ताबो BJP IPF जों बनो सारि थानायसिना जों अब 2009 नि हयतेनो जे IPF पिसं बरफ हाइसा जेताबो ADC एरिया ओ ADC एरिया न तैयै काइसा प्रब्लेम बानावना अमाके जों बरने कबैनो जों जतन साजाक लायखा ए जों केसे के मा तंखाला हानो जों ताबो ADC एरिया न तैयै जों प्रब्लेम मावनांगलाय दिनै दफा मोखांनाय दिनै जाति गानानै थानाय अमाके जों जत वासलायनो जों बरनो लखनो थांसाके किन्तु बरफ आफ्रम सारा त्रिपुरावती 20 टा सीट न बरफ के बाय मिलिया के एकक भाबे के बासला आगलाय बरफ 20 टा मानु किन्तु तुमांखा रां पैसा न हागा लायलै BJP वाय बरफ एलायंस के खालाय माने बांगै बरफ के सामाने मते 15 खान साजावो 15 खान जाना लाया मात्र माखा 9 खान बाके 9 खान बरफ सलायका 9 खान बाजिराव बोसोरा गलाय निरावनो आसु लाख फोरां लनाय आसु कोटि रां लनाय निराव बरफ बोसोदि बोसोया गलाय निराव न रां लया गलाय अमाके सालामलाय बरफ जातिनो खाना रां न हलामा जे 9 टा सीट बादै तिनि जे ट्राइबल सीट कमानि बरफ IPF सिन नालिया दा बरफ सिन नालिया खालायो बरफ लाइथबायथा BJP दिपार सिनिया आरोबा या IPF के सामने जे दाबी रिपालेन बरफ विधानसभा सामा खादे सामालिया कानबो हमलाय मात्र आस्तना एलियेन्स तेई तरिका तेई बाकी के तुमराय जिनि बरफ फानो BJP ले बरफ के सालिया यता मालालिया नाबला ए अमाके दाला करे रे तामरा बुरो ताबो जे तिनि गुवा ग्राम ब नायनहा तिनि दफा तिनि जे 20 टा जों तिप्रासा जों 20 टा जे सम्पदाय बा दफा जों बोसोर खोलोब दंखा
বনে হইতে ভাইকে লক ছিলেন বন সাংসদে লক ছিলেন আন্তর্জাতিক সভানি গণতন্ত্র লঙ্কা যে সাংসদে তঙ্গই जों एमएलए गोबां सिनेमा खालामनाय दिनै पार्टी गठन बकक सायनाय जों ओ दाबिनो फैयो जों कक मोसानाय विधानसभा कक मोसानाय दिनै दाबि ओ दाबि नतै जों स्ट्रंलि जों खानसो मा खालामनाय अमाजे पांखाजलाय जों दिनै दाबिनो मानो संविधाननि दुइबाय किंदाराव सिजाखौनो जे मोखां बायजो मानो जों खानिबाय आंनिबा जों थांसांनो तंके मानि गेसोरखाबो थांसांनो उलाय दंगा थांसांलायै थांनाय 12 तारिख आगरतला आस्था बलमाद जेरै 1 लाख टार्गेट दंमोन किन्तु 1 लाखनि बारा जों आगल लोकसभा गणतन्त्रहा बन बिजेपि सर माइकल जागिया वाना जागो बरफ बरमराव कासौै जेरै बरफ दङ बुरु तबु गारि तख्रु अमाय के बरफ खाइया किन्तु अमाय खाइबाय दिनै जे क्लासा गोबांग्रानि दल निफ्रा मखना जुगबल दमन खेमिया जों केबो स्ट्रंलि मांलायनाय जों सानसरे मांलाय नेगाहर दङ जों दिनै दाबिनो जों नालायानि जों जतनो खासयखौ जों माखालायनाय खासयखौ माखालाय दिनै दाबिनो जों मानो गोबांग्रा ताबक जे खाइमानि गोबांग्रा जे प्रदुत किशोर महाराज बताबक जोंना हाजार मानि बांगै बताबक दिनै बांगै बसामो थां दङ तेसला कामो बीजेपी खाइ दङ गेलाय दिनै जे जेटा खुलाखौ बरफ सायो दंबा सायालै बरफ सो लाइबो बताबक जोंनो खापानि र वानसारा भाई बरफे सो अबनो लाइबो पावर क्षमतानो लाइबो क्षमता जों माइ गैयालै जों क्षमता मावबाय जों सानजालिया जों अधिकार नांगौ जों अधिकार नांगौ दिनै अधिकार गोनां जे संविधान को दुइबाय किंदाराव रोजाब दङ पृथक राज्य नामांगौ ओ पृथक राज्य ओ अधिकारखौ जों मालायानि नांनाय तावल बगल ओ अधिकार मामानि करे जों क्षमता बा पावार जों खावलाय मावो ता बीजेपी संसद ओ अधिकार नायाब्ला बनप्रताबा ओ बरफ बीजेपी बायजु खायनाय बरफ आगे निफ्राय मिसायनाय बरफ बायनो अधिकार नासारिया बरफबो पावार दङ वासार बायसिबो ताबक जे आइके तिनि एमएलए थानाय ताकि आवनि अनपिनामनि एमएलए सिंधु चंद्र जमातिया ब त्रिपुरायान निको ब अमहाया खायपारा बनफ्राय ओ अब कास्टपारा अमहायाव खायसा दङ त्रिपुरायान नै कक सायरो गेजो विधानसभायाव बरफाव खामानिया बरा बरफा पार्टी पायो ताक खुशी सारे पायो तावल बगल गोबांग्रा ताबक चिनि बांगै बासाय दंगो गेलाय चिनियावनो संदेह खायदै गोखा हाया खाराय गै बसुया खावै खारिया जोंनो फियावनि बांसि बताबो फाइ दंमोनलाय जों बने करनाय बुङो जों बयनिखौ प्रमनाय बुङोलै सिपिएम फोरखौ देखे जोंखौ लायजा हाय दाल्ला मुसलमानिया कांग्रेस फोरखौ देखे जों लायजा हाय दाल्ला मुसलमानिया किन्तु गोबांग्रानि जे काक सामानि जेराव 2023 पैसा में आमार लगे रौना आखलाय निरामनो रौनाय के जों ब सातबाय बनि रां लक्ष लक्ष कोटी कोटी खरच खायदोंमोन ओ बन खरच खालामनो कामा बनि रांनो जोंना हाग्रा बांगै जोंना फियावनि बांगै ओके जोंखौनो तानि फुसलायानोबा जों बुजिनो माखालाय किन्तु कैसा बेलाय खबर हैया पत्रिकाव नियाफ्रा माखाबा जे बोसोर 5 तारिख डिसेम्बर दिनै अताबक बीजेपी दिनै जन जाति मोर्चा देह तुम्हारा बीजेपी दल पातालगुनी दल बरफ तुम्हारा खाइखा बा तुम्हारा खाइनि बरफ संरक्षा बोसोर 5 तारिख आगरतला राजबाड़ी बरफ अवरोध खालामो राजबाड़ी अवरोध खालामो तुम्हारा बांगै जोंबा अवरोध खाइखा बा लामा खासलायखा बे कायसा दागिनो सिखा सलायले जे
ani lama hayang tongo o lama no harawan dangoi जों अब मन्थ्रिनो पनि कासरखा जेफोर कासरखा खायसे दाबिनो दंसै जों कासरलो बा अबरोध खालायो ओंखायनो बुबाग्रानि खालिल' बर'नो तमा दाबि खायनिबा बुबाग्राखि मुख्यमन्त्रि दे बुबाग्रा ब एमपि दे बर' खालिल' बर' खान दाबि खायनाय बर' जनजाति मोर्चा सं बिजेपि सं पातालकुरा दल सं बर' दाबि खायनाय जेबा मुख्यमन्त्रि खान दाबि खायदि बर' ते मन्त्रि खान दाबि खायदि विधानसभा अभियान खायदि तमानि बांले तिनि बुबाग्रा बनि राजबारि बले अबरोध खायलिबा काजे बर' अमाके जे सिद्धांत नामानि बर' बनि सौफैबाय साग बाय साग निरब वालायदि साग बाय साग बुलायदि साग बाय साग फैलायदि अमाहाके बनि सौफैबाय बुबाग्रानि तमा दोस्तांबा बतिनि दफाना मथादनि बांगै थांसां लायदि निकट सामानि ओ थांसाबायनि जों तिनि अधिकार नामानाय ओ अधिकार जों नावै तिनि जों पावार नालायनाय अमाके बुबाग्रा सामानि बदे अपराधों बरफ तमा थांसायबा बुबाग्रा बरफ राजबारियाव अबरोध खालायो बरफ अमाहायदे साराय तमा जे पाराव याख्राय पाराव नगराय पाराव तेपि पाराव जे बीजेपी कमिटौखा आईपीएफ कमिटौखा बन आईडी हाकेनो कमेरायाके कपलके खायमानाय निने त्रिपुरा मथारि सावथन बां तमान बर खायदि अमाहायदे बर दाबि खायनिबा ओ दाबिनले बुबाग्रा माने दे बत बुबाग्रा सावो जे थांखोखौ खायबायदि तिनि दाबिनो जों तिनि अधिकारनो जों लायानि अमाके बुबाग्रा सावो गेबनो जों सुबुंथि थांदों अमो निरक्षी चाहिए आईपीएफ की बीजेपी निरक्षी चाहिए निरक जे आईपीएफ की सरी जे डिमांड बड़ ट्रिप्लालैंड ओ ट्रिप्लालैंड डिमांड न बड़ तुम्हारी माने यालबा माने अखलायो ओ दल सबाय नायबा ए तिनि बरगो बीजेपी खायनिरा आं बड़ साव नायगो निराव खायदि जोकाबा जत्तनो थालायानि बागै तिनि बुसाबोगै ताको बुकुंग जों जत हालाया निबांगै यक सामान मालाया निबांगै तिनि अधिकार मालाया निबांगै जों जत्तनो बुथुमनाय खामानि जाबावो नोंनो तिप्लासारै तिप्लासानि हाया निबांगै नोङो बयनिफ्राय मावै बातानि अमहाय सामलांगोला बुबाग्रानि बिरुद्ध सालां बुबाग्रानि राजबारि अबरोध खायनाय अमाकेन्द्र सिद्धांत लायलां केन्द्र मन्त्रा केन्द्र बिजन बेलाय हाया तमा जों आख्रा समायो बरना का सवा निबांगै जों तमाम व्यवस्था नामा किन्तु जों व्यवस्था नायसि जों अमायबा खायमानो जे पाराव जारा बीजेपी तंनाय दं बरनो जों दिनो जों नव थांगै रय खावै बुरिबायखे याक खावै जों बेरै तमावसि जों बरफ गोबां जों बुबाग्रानि दल जों त्रिपुरा मोसाखायनि दल जों थाम हाजागो जों अधिकारनो जों मा मोसोगो जों बेटा बिबाननो जों मा मोसोगो केन्द्र नों बरफ बांया खालायै बयनि कबाय वानसरनि कबाय तिनि जातिनो जे अधिकार मावनाय जों जारावो जों नष्ट खायनि बाङै जों अमायखे सामु काल कमले जों याक खायरनो नोङो बेरे तवरो मावसि तावरो बरो आनि बाङै बेनि गुजरा सालेखाङो बिराद बयनि कब तानादि वानसरनि कब तानादि साबैसा बुआयनि तांदि साबैसा वालायनि तांदि निरब जे 5 तारिखनि हमानि निरब बैजोखौनो खायदिबाखौनो आरो याखायबो तंनाय नगरायबो तंनाय तेपे तंनाय जारा बीजेपी खायनाय निरब आख्र যদি बीजेपी नि कम नाला हागलाय पातालकुरानि कम नाला हागलाय राजानि बिरुद्ध थांना हागलाय जों त्रिपुरा मथा जों वाईकेएफ जों पीडब्लिउएफ जों सिरिसिरि बेतनिया जों जवाब रोनाय आख्र खालामो निरब वासुलार बायदि चिन्ता खायनाय बायदि आं बेसेबा थोरां सानखांनाया आं आसाम सानाय जोंहा अब बोसोर के दुई मास काउंसिल विधानसभा निर्वाचन और विधानसभा निर्वाचन कबन तंगो पाहाड़ जार राज्यपाल हरि कबन तंगो जोंहा दिनै जे ट्राइबेल सीट 20टा जों 20टा सीट नावै जों बीजेपी नेतेवै जों त्रिपुरा मथा विधानसभा
Dengan kaya Nimbarkan kaya Jadi kaya Bersama sini Gata Nimbarkan Jekepan Mata Balayu Sini Kusur Bekai Busuk Bekai Jai Kusur Haji Wajeng Odikar Sini Bala Odikar যে মাই ফেমানি বা কলাই ফেমানি ও কলাইনো जों हायहायनो आगे आगे फरायनाय बन जतन वा सावयनो जों पेप्रा मसा न जों कागलाया बलके रुपाखौ रवानि जों मावा सावलायनाय अमाके जतन थाखा जाबायदि थाखानि जों सालु तालायनाय अमाके कलम लारगै आले कावला अरना तारका जतन हांबाय पेप्रा मसा आयलाखौ बुलाग्रा आयलाखौ ग्रेटार बुलायाव दायित्व नेওয়া হলো जतन हांबाय Mulai selesai bagaimana nantikan kalau saya menambah. Hanya itu pun hanya kalau untuk saya sebenarnya tidak betul saya perlu ini kalau mulai dari kalau menambah barang ada. Betul terbaik kira yang para leader kami kaisa sini kita mengharap orang pandai orang paisok kerja sini boleh betul Indonesia kerja sini kita PWF kita Women Federation boleh betul Indonesia kerja mulai banyak produk yang dapat kerja sini sarjana chairman sini Dewan Jamatia belum ramainya baru orang kerja ani cusun baikna baru paisok kerja belum ramai desa paisok kerja sini district di secretary ani mama Dewan Jamatia te paisok kerja orang kerja ani Gandala Sabnai coordinator Bang Bukarlo Mari Lokoloi te paisok kerja ani Alhayo Hemandra Jamatia te borosok kerja orang asokja Hemchandra Jamatia ani mama klien gaura jonto sapai ani takut te diposong jaiti gusti निर्भर करेगा और पैसा पैनी सारी सालाइनाय देखना लाइनाय आं आगे IPF तिगो आं माबा साखा जो आंनो माबा सा आंनो बोटला आनी अरो जायति गुस्ति या खायनो जतो गोबांना आनी सुसुलायगि याव अरो थाइथाक तितनाय बो आनी याव लायका आनी आमानके बुसु लायका आं सामनाव जायति गुस्ति ताको जतन नलखो हायपानो जों तमना खोनालायनि तिनि जों तमनि बागै अर जागा माके तिनि मा आसबायसा कसांनाव अनेक किसा आंनो मैतक लायना जों तमनि बागै कमाखा बफुरसि कमा अजे कमा मानि तिनि सुजराव सिनि राजनीतिक लायनि बर नेता पार्टी लायनेनो borok sulo bujo huya taising saka ani mama saikhan ka devras o saikhan ka sini raja tompro sini borok joto koloi mol sujo matera koloi beshi jaga do laito ani jaga haini sen koloi beshi jaga simlak laito depro raja thuimani yagulo sini সেই রাজা থুই পাইমেন ইয়াগুলো চিনি রাজা তন্ত্র চিনি বরক তালুকদার রাম চিনি সিনাজাক পয়সা চিনি সিনাজাক চিনি ত্রিপুরা রাজ্যনি ত্রিপুরা স্বাধীননি রাঙ্গ সুজাক দङ পয়সাগো স্বাধীননি সুজাক দङ চিনি জায়গা দলিল ত্রিপুরা স্বাধীননি সুজাক দङ রাজানি मा খাতো যেই মাত্র চিনি রাজা থুইকা চিনি মহারাজা বীর বিক্রম বাহাদুর মানিক্য বধ হিমানি ইয়া গোলকেনে চিনি ত্রিপুরা রাজ্য চিনি ইয়া ফাতরনি খা কত উঠে
आपनि चिकेन आनि बंश राजानि बंशर राजानि बेकरिं मुरजाग्र राजानि थुई को मुरजाग्र चला नायथक बुरै नायथक ज्ञान गोनां बुद्धि गोनां बरक कहा बरजन तनु तुय खसारि मा थबायथा आपनि चिमिकेन त्रिपुरा रायजोनि राजानि रां बायसना जाक बरां नांगैया राजानि पैसा सोना जाक ब पैसा नांगैया राजानि मानै खुरै खोना जाक ब नांगैया तुय खिबि बारबायथा हाखर मा पका मा सका যারা রাজমালা রাজানি ইতিহাস পড়ে নাই রাজানি ইতিহাস জাগাওসি জমাতিয়া বসুকবাং কলই বসুকবাং রিয়াং বসুকবাং দেবর্মা বসুকবাং রাংখল বসুকবাং রাজানি রাজমালা গসু সুজাক্ত जों उसुक एरलायखा हि हमानि न निरक राजमाला परे काटलाय निनो नयचनाय निनो कम्पुन बुखारनाय निनो जेल दानाय के आनि बंश राजानि बंश आपन बर राजमाला फैला खिनिखा रां पुजिता करिखा आपरखने 12 बছर कांग्रेस बाय जुगतम प्रमखने सिनि जे जुगतम माने या गोलाम खने तबा खलायखा आनि बरक दुरुम जागा तमनि खरकसा जमातियानि 10 दुरुम 20 दुरुम 15 दुरुम बुसके दुरुम का 16 कानिगे 1 दुरुम 5 दुरुम के बस पैसा प्राय 30 कानि फाइतोका এই জায়গার যত সিসলাই নাই পেবেকা আপনাকে কংগ্রেস সরকার ব জায়গা সিলিং রাইবেকা বাক্স সামায়া নিরং আসাইকা আং সামায়া বাক্সলা আসাইনি টমাইকা তার খাই টমাই রইছিলা জায়গা সিলিং খাইগা জমাতেনি জায়গা কলই মল সমঝোতনি জায়গানে সিলিং খাই বড় আমা দিলাং তোমাকে সিস খাই আপন চিচেংকা बिखारामनि चेंखाजों लेबि माइ सप्लाय जाखा नक नि फाइ कांग्रेसनि आमाल कानिया ता फंगुइ माइथिरां थाङो कांग्रेसनि सरकार पुलिस कसा के फाइ जनि माइथिरां थां फाइ अमना कांग्रेस सरकार जों माइ टैक्स मारो हाय खाइगै जों आप्रबो चेंखा कांग्रेसनि आमाल चेंखा जागा सेगिथां जाखा बनि फाइते जागा खाइगै कांग्रेसनि सरकार जों चेंखा जागा सेजेखा रां सेजेखा जत नस्त खाइजेखा बनि दाब कैसा को पाइखान बनि जागलो सीपीएम पाइखा